दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि बेलेन्सखौ माबोरै चेक खालामो। दा गोबां मानसिफोरनाव इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक खुलिनाय दङ, मानो होनोब्ला जोंना बे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि गेजेरजोंसो पिएम किसाननि फैसा हाबो, जब कार्डनि फैसा हाबो। दा बेफोर हाबनाय फैसाखौ नायनो थाखाय जोंहा ब्रान्चसिम थांनांगौ जायो। दा बिनिखायनो आङो जों ब्रान्चआव थाङालासे गावनि फैसाखौ माबोरै गावनि मबाइलावनो नायनो हायो एबा चेक खालामनो हायो बिनि मोनसे भिडिअ लानानै फैदों। दा लोगोफोर, जों इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि फैसाखौ नायनो थाखाय गावनि मबाइलनि प्ले स्टरखौ अपेन खालामनानै लानांगोन। बिनि उनाव गोजौनि सार्चआव थुनानै सार्च खालामनांगोन इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक। दा आं बेयाव इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक सार्च खालामनाय लोगो लोगो नैबे मोनसे एप्स नुजादों। दा नोंथांमोना PPB मबाइल बेंकिं लोगोफोर, दा आं बेखौ अलरेडि डाउनलड लाखादों। आं दा बेखौ अपेनाव होबाय। दा अपेनाव होनाय लोगो लोगो बेबायदि अप्सन नुनो मोनगोन लोगोफोर। दा बेयाव जोङो गोदान आइडि बा गोदान गावनि इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकजों खुलिनो थाखाय जों नैबे लगिनआव थुनानै होनांगोन। दा बेखौ बेयाव मा होनदों लोगोफोर, लकेसन, माने जोङो लकेसन अन खालामनानै लानांगोन। बे एप्सखौ अपेन खालामनो थाखाय लकेसनखौ जोङो अन होनानै लानांगोन। आं दा आंनि मबाइलनि लकेसनखौ अन होनानै लाबाय। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। बिनि उनाव बेयाव नोंथांनि मबाइलनि सिमा बेयाव श' जागोन लोगोफोर। नोंथाङा मा मबाइल नाम्बारजों इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ खुलिया बेयाव SMS भेरिफिकेसन थांगोन। बिनिखायनो जोंना गावनि मबाइल नाम्बारा बे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकजों रेजिस्टार जानाय जाथारनांगोन। आं दा बेयाव थुना होनोसै स्टार्ट SMS भेरिफिकेसन। दा जोङो नैबे टिक मार्क होनानै नैबे स्टार्ट SMS भेरिफिकेसनाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो जोंनि रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारजों भेरिफाइ खालामगोन लोगोफोर। दा बेयाव रेजिस्ट्रेसन बेबायदि अपसन नुनो मोनगोन। एकाउन्ट नाम्बार, कास्टमार ID, डेट अफ बार्थ लोगोफोर, ओमफ्राय गाहायाव दङ मबाइल नाम्बार। दा जोङो बेखौ गासिखौबो फिलआप खालामजोबनानै नोंथांमोना जेब्ला जोङो इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक जोङो खुलिनानै लायो अब्ला जोङो मोनसे ATM कार्ड बायदि कार्ड मोनखायो लोगोफोर, बेबायदि। दा नोंथांमोना बेबायदि मोनदों जानो हागौ। दा बेखौ नायनानै नोंथांमोना नैबे एकाउन्ट नाम्बारखौ होनानै लादो। बिनि उनाव कास्टमार आइडिया नैबे कास्टमार ID अपसनाव नोंथांमोना नैबे ICF नाम्बारखौ होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना नैबे नुनो मोनदों ICF नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय नैबे कास्टमार आइडियाव। दा आं बेखौ गासिखौबो फिलआप खालामग्रोनानै लाजोबनोसै। दा आं बेयाव एकाउन्ट नाम्बार, कास्टमार ID, डेट अफ बार्थ, ओमफ्राय मबाइल नाम्बार बेफोर गासिखौबो फिलआप खालामजोबनानै नैबे रेजिस्टार अपसनाव खनसे थुनानै होनोसै। रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, निउ MPN लोगोफोर। बेयाव जोङो गावनि मोनसे मबाइल पिन कड होनानै लानांगोन, MPN। दा आं बेयाव मोनब्रै गोरलै MPN होनानै लानोसै लोगोफोर। बिनि उनाव जाहाथे नोंथाङा बे एप्सखौ खुलियोब्ला जोङो नैबे MPN खौ होनानै खुलिनांगोन। आं दा बेखौ नैबे सेट MPN आव थुनानै होनोसै। सेट MPN आव थुनानै होनाय लोगो लोगो नैबेयाव एड सिकिउरिटि कुइसन, माखासे सिकिउरिटि कुइसनफोरखौ होनानै लादो लोगोफोर। व्हाट इज दा प्लेस अफ इउर बार्थ नोंथाङा बेखौ नायै फिलआप खालामजोबनानै होबानो जाबाय। आं दा बेयाव आंनि गासिखौबो फिलआप खालामजोबनानै होनोसै। दा आं बेयाव गासिखौबो फिलआप खालामजोबखांनायनि उनाव नैबे साबमिट अपसनाव थुनानै होबाय। साबमिट अपसनाव थुनानै होनाय लोगो लोगो नैबेयाव अथेन्टिकेसन दा OTP लोगोफोर नैबायदि अपसन नुनो मोनबाय। बिनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, रेजिस्ट्रेसन साक्सेसफुल लोगोफोर। दा आंना रेजिस्ट्रेसना साक्सेसफुल जाबाय। दा आं बेयाव नैबे लगिनआव होनोसै। लगिनआव थुनाय लोगो लोगो नैबेयाव MPN बिगोन लोगोफोर। नों दासो होनाय MPN खौ जोङो नैबेहाय खुलिनानै लानांगोन। आं दा बेयाव आङो दासो सेट खालामनाय MPN खौ होनानै लानोसै। MPN होखांनायनि उनाव लोगोफोर एप्सआ अपेन जाबाय। दा बेयाव नोंथांनि नामा श' जागोन गोजौआव। बिनि उनाव नोंथाङा बेलेन्स नायनो थाखाय नैबेयाव मोनसे अपसन दंखायो लोगोफोर। दा बेयाव गोबां रोखोमनि अपसनफोर दङ। नोंथाङा मिनि स्टेटमेन्टबो नायनो हागोन बेयाव। दा जोङो बेयाव बेलेन्स नायनो थाखाय नैबे मेगननि लग' नुनो मोनदों नोंथांमोना, नैबेयाव मोनसे लग'। दा जोङो बेयाव थुनानै होबानो जोङो बेलेन्सखौ गोरलैयैनो नुनो मोनबाय लोगोफोर। आं दा बेयाव नोंथांमोननि सिगाङाव थुनानै देखायनो दा बेयाव आङो आंनि बेलेन्सखौ नुनो मोनबाय। आरो नोंथाङा स्टेटमेन्ट नायनोब्ला नोंथाङा नैबे गाहायनि मिनि स्टेटमेन्ट अपसनाव थुनानै होबानो जाबाय। नैबेयाव अपसन दंखायो मिनि स्टेटमेन्ट। मिनि स्टेटमेन्टआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा सोरनो बेसेबां ट्रान्जेक्सन खालामा, नोंथाङा बेसेबां फैसा बख'वा, नोंथांनि एकाउन्टआव बेसेबां फैसा हाबदों, बियो गासिबो श' जाजोबगोन लोगोफोर। दा जोङो बेबायदिनो बे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि गेजेरजों नैबे एप्सनि गेजेरजों गोरलैयैनो गावनि फैसाखौ बा गावनि बेलेन्सखौ गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हायो। आरो नोंसोरो बे एप्सखौ
बेलेन्सखौ बाहायनो रोङाखैब्ला आं नोंसोरनो बेलेन्स नायनो थाखाय मोनसे गोरलै प्रसेस नाम्बारजों बेलेन्स नायना दिन्थिबावनि लोगोफोर। जों नाम्बारनि गेजेरजोंबो गोरलैयैनो बेलेन्स नायनो हायो। दा बेखौ नायनो थाखाय जोंनि मबाइल नाम्बारा बे बेंकजों रेजिस्टार जानाय जानांगोन लोगोफोर। दा नाम्बारजों बेलेन्स नायनो थाखाय जोङो गाव गावनि मेसेज अप्शनाव फैनांगोन। दा आङो आंनि मबाइलनि मेसेज अप्शनखौ अपेन खालामनोसै। बिनि उनाव जोङो नैबे अप्शनाव थुनांगोन स्टार सार्ट अप्शनाव लोगोफोर नै। बिनि उनाव जोङो नैबेहाय जोङो मोनसे नाम्बाराव जोङो मेसेज खालामनांगोन। आं दा बेयाव मोनसे नाम्बार टाइप खालामनोसै। बे नाम्बारानो जाहैबाय लोगोफोर नै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे स्क्रिनाव होनानै होखादों। दा जोङो बे नाम्बारनि गेजेरजोंबो जोङो इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि बेलेन्सखौ गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हायो। आं दा बे नाम्बारखौ लिरनानै आं दा बे नाम्बारखौ टाइप खालामनानै लाग्रोनोसै। दा बेयाव नोंथांमोना नै नाम्बारखौ नायनानै लानो हागोन। दा लोगोफोर बे नाम्बारखौ टाइप खालामखांनायनि उनाव नै बेयाव मा मेसेज टाइप खालामनांगौ आं नोंथांमोननि सिगाङाव मा SMS हरनांगोन नोंथांमोना नैबाय नायनानै लाबानो जाबाय। नै नाम्बारा बेनो। बेनि उनाव नोंथांमोना नैबाहाय मेसेजाव नोंथांमोना BAL टाइप खालामनांगोन लोगोफोर नै नोंथांमोना बेयाव नायनानै लाबानो जाबाय। BAL टाइप खालामदो ओमफ्राय जेबो मेसेज हरनाङा बेखौ नोंथांमोना सेनाव होदो। दा सेनाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना दसे नेथ'दो अब्लानो नोंथांनि इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकआव जेसेबांनाखि बेलेन्स दङ बियो श' जाफैसिगोन लोगोफोर। दा नै आंना मेसेजआ फैबाय लोगोफोर नोंथांमोना नैबाय नायनो हागोन। नै इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनिफ्राय आंनि बेंकआव बेसेबां फैसा फैदों नै बेयो श' जाफैबाय। नोंथांमोना बेबायदिनो गाव गावनि मबाइल नाम्बारजों गोरलैयैनो बेलेन्स चेक खालामनानै लानो हागोन लोगोफोर। मबाइल नाम्बार रेजिस्टार जानाय जानांगोन आरो नैबे नाम्बारजोंनो नोंथांमोना गोरलैयैनो बेलेन्सखौ नायनो हागोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव होनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।